हेलो लोगोफोर गिबियावनो आरोबाव आंनि बर' हारिमु इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय। स' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जादों बर'नि दोरोङारि इंखुर ओंख्रि संनाय। बे बर'नि दोरोङारि इंखुर ओंख्रि संनायाव माबायदि आदबै सङो बिनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो, अब्लानो नोंसोरो माबायदि सङो बिनि सोमोन्दै नुनो मोनगोन। स' बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायनि। दै होनोसै। संख्रि, बानलु गोथां, खारै, मुला गुन्द्रु, नाफाम, बासका बिबार, गोदौबाय नै लोगोफोर, बावला मोनसिगोन। एबाराव सासिगोन। जाहाथे माइरंआ एसे गोलाव गोलाव थायो नालाय, बेखायनो एसे सानोसै, सायोबा मोजां जागोन बेखायनो। नायदो नै कालारफुल जाखाबाय। नाफाम होनायनि किट खम गोथाव जासिगोन बेयो। गंगार दुन्दिया, फाइनालि लोगोफोर ओंख्रिया मोनबाय नै। ओंख्रियाथ' मोनबायानो, आङो दायो एसे साखिनानै दिन्थिनोसै माबायदि स्वाद जादों। बरिया, ओरैबायदि मोजां जाखाबायना। दा लुबैसै दे लोगोफोर, आं एसे साखिबावनोसै।
फाइनालि लोगोफोर आङो दिनैनि दोरोङारि इंखुर ओंख्रि संनायनि सोमोन्दै आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नो सानबाय आरो नोंथांमोनजों गोदान भिडिअ लानानै फैफिनब्ला आरोबाव खनसे फिन लोगो मोनफिनबावगोन। दिनै भिडिअआ एसेनोसै।